खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय मोनसे स्टेटमेन्टखौ होनायखौ नुनो मोनदों बिक्रम दैमारिनि 16 अक्ट'बरनिफ्राय NIA केस जानाय बिथांमोननि मा फोसावदों जों दान्दिसे खोनासंना लाग्रोनि बिनि उनावहाय माखासे NDPनि लिडार नङाला सोरबा बायदिसिना UPPLनि लिडारफोरबो बुंजानोबो हागौ एसे रेडि जानानै थाखानाया मोजां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं मोनसे जोबोर गोनां खोथा आं फोरमायहरनो नागिरदों बे जाबाय एक्स NDPफोरखौ लानानै एक्स NDPनिनो जायफोर सदस्यफोरा जायफोर केडारफोरा सेन्ट्रेल जेलाव दासिमबो दङ बे सेन्ट्रेल जेलाव थानाय केडारफोरनि गेजेरावनो 8 जन केडारा फैबाय थानाय अक्ट'बर दाननि 16 अक्ट'बरनि उनाव जोबोर गिदिर रायदान मोननो थांगासिनो दङ आरो बिथांमोननि रायदाना सोरबा फासिनि अर्डार जानो हागौ सोरबा जाबजीबन कारादन्ड जानो हागौ बे खोथाखौ आं बुङाखै NIA कर्टनि एडभकेट कनकन कलिताया आंनो थांनाय मैया फन खालामदों जे NDPनि सदस्य जायफ्रा दिनै 8 जन बै बिश्वनाथ सारियालिनि केसाव बिथांमोनखौ आइ प्रुफ आरो एभिडेन्स लानानै 16 अक्ट'बरनिफ्राय जोबोर स्पिडै बिसार खालामनाय जागोन आरो बिथांमोननि बिसारा नेगेटिभ जागोन आरो बिथांमोननि बिसारा जोबोर गिनांगौ जागोन आरो नोंथांमोननि बर' जातिनि थाखाय बियो दुखु गोनां जागोन होननानै NIA कर्टनि एडभकेटआ आंनो फोरमायहरदों दा बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों नोंथाङा आंनो मोनसे लेखा हरदोंमोन जे थांनाय जुननि 12 तारिख आसाम गभर्नमेन्ट BTC गभर्नमेन्ट आरो होम डिपार्टमेन्ट मोनसे खोथा रायलायदोंमोन आरो बे मिटिंआवहाय बे जुथुमायाव मोनसे माइनस लादोंमोन जे NIA कर्टसिम NDPफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय मोनसे रिक्वेस्ट हरगोन होननानै लिरदोंमोन नाथाय बिक्रम बे लिरनाय बायदि दासिमबो NIA कर्टआव जेबो लिखित फैयाखै अब्ला दिनै गभर्नमेन्टनिफ्राय बिदि जेबो पजिटिभ लिखित आकारे जुदि डिसिसन फैयाब्ला ग्रीन सिगनेल फैयाबा नै फैबाय थानाय अक्ट'बर दानाव जा बिसार सोलिगोन 8 जन NDP केडारफोरा बिथांमोननि बिसारा गाज्रि जागोन सोरबा जाबजीबन सोरबा आरो फासिनि अर्डारबो मोननो हागौ होनना बिथाङा आंनि सिगाङाव फोरमायदों बिनिखायनो जायफ्रा दिनै NDPनि केसनि थाखाय जोङो नांगासिनो दं होनना बुंदों बिसेसके मानगोनां दिपेन बर' बिथांनियाव आं फन खालामदोंमोन आरो मेसेजबो हरदोंमोन बिथाङा दाननानै होदों आं सानो बिथाङा माबा मोनसे बिजियाव दङ हयथ' कल खालामफिननो हागौ मैयाबो खालामदों आं दहायबो खालामदों नाथाय बिथाङा बेस्थ'नि थाखाय हयथ' दिखांनो हायाखै जानो हागौ नाथाय आं बुंदों जेन बेबायदि गाज्रि समा अक्ट'बर 16 तारिखनि उनाव जेन NDP बिथांमोननि सायाव फैया आं बेखौ दिनै कामना खालामदों आरो फोरमायदों गभर्नमेन्टआ जुदि मावबाय थाङोब्ला मोजां आं बेखौ बाखनायगोन नाथाय रिजाल्टआ जोंनो खोन्थागोन जे बिथांमोननि बिसारा जिहेतु गाज्रि जागोन होननानै NIA कर्टनि बिथां कनकन कलिताया बुंखांबाय गभर्नमेन्टनिफ्राय जेबो ग्रीन सिगनेल मोनाब्ला बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो फोरमायहोबाय रायजो हौवा हिसाबै आं दिनै नोंथांमोननो बे खोथाखौ फोरमायहरबाय दा नैथियाव आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों जे जोंहा बिजनिया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावसो बङाइ डिस्ट्रिक्टनि सिङाव नङा मानो होनना बुङोबा जोंनियाव हानि पट्टे नुनो मोनदों जे गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ द साब रेजिस्ट्रार बिजनि डिस्ट्रिक्ट बङाइगाव आसाम गोसोआव लाखि जायफ्रा दिनै हानि पट्टा मोनदों बिजनिनि बेसेबां एलेका बेंटलानो जा तुक्राझारानो जा जायफ्रा दिनै हानि पट्टा मोनदों बिथांमोना गोजौआव नाय नोंथांमोना बङाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव नङा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावसो आरो दिनै मोनसे लेखाखौ जोङो नुबा नायनो मोनगोन जे जेसेबां साब रेजिस्ट्रारनि हानि खामानि बेखौहाय BTC काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसो अर्डार होदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गासैबो हानि खामानिफोरखौ मनिटरिं खालामगोन बेखौहाय दायित्व होदों आसाम गभर्नमेन्टआ अब्ला दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTCनि बिथाङा जुदि मनिटरिं खालामगोनब्ला बङाइगाव डिस्ट्रिक्टआथ' जोंनि काउन्सिलनि सिङाव नङा अब्ला बोरै बङाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव बिजनिया जानो हागौ बे मा गोरोन्थि आरो बिनि उद्देश्यआ मा बेखौ मिथिया आंहा गोरोन्थि जानो हागौ आंनि मेगना नोंथांमोना जे जायफ्रा दिनै हानि पट्टा मोनबाय नोंथांमोना बे हानि पट्टाखौ नाय बेयाव बिजनि बङाइगाव डिस्ट्रिक्ट नुगोन बेनिखायनो खावलायहरदों बे गोरोन्थिखौ सुद्रायना लानांगौ आरो बिनि थाखाय रायजो राजाया हजाग जानांगौ आं गोबां बुंनो सानाखै बेखौनो बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों।